क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव थानाय B.Ed फरायसालिमाया B.Ed सोलोंथाइ होनायाव मख'जाथाव बिफाव लाबोदों, नाथाय दिनैसिम गसाइगाव B.Ed कलेजआ सोरखारि जायाखै। दिनै गसाइगाव B.Ed कलेजाव फेयारवेल काम फ्रेशार्स डे खुंनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बे हाबाफारियाव नुजाथिनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव गसाइगाव B.Ed कलेजखौ सोरखारि खालामनो थाखाय सोरखारनाव दाबि खालामदों होननानै दिपेन बर' बिथाङा फोरमायो। गसाइगाव B.Ed कलेज बियो मोनसे दिनै सरकारजों माने दाबो लाजायाखै बा सरकारा बेखौ प्रभिन्सियेलाइज खालायाखै आरो बेखौ लानानै कलेज अथरिटिनिफ्राय प्रिन्सिपाल बा गभर्निं बडि आरो फेकाल्टिफ्रा जोंजों दुलाराय बर' फरायसा आफादजों गोबां खेब रायलायदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ लोगो हमदों आरो जोङो मोनसे टारगेट आरो अबजेक्टिभ लानानै गसाइगाव B.Ed कलेज आरो क'क्राझार ल' कलेज बे मोननै कलेजखौ स्पेसियेलि कनसिडारेसनाव प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै स्टेट गभर्नमेन्टनो जोङो चिफ मिनिस्टार बिथांनो आरो इडुकेसन मिनिस्टार बिथांनो जोङो प्लेस खालामदों आरो जिहेथु बियो लवार आसामनि बा बिटिआरनि वान एन्ड अनलि जोंहा गोबां B.Ed कलेज दङ, माखासे B.Ed कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय बिथांमोना बेबायदि दाबि गैया, खिन्थु गसाइगाव B.Ed कलेजआ फिउचार माखासे एजेन्डा दङ आरो फिउचारिस्टिक पलिसि थानायखायनो बिथांमोना लुबैदों जे गसाइगाव B.Ed कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो बे बेलायाव बिटिआर सुक्ति बायदियै बेखौ कनसिडार खालामनायनि मेटारखौ जोङो प्रेसार होदों आरो सरकारनिफ्राय दायो बिथांमोना मोनसे जोंनो स्टेटमेन्ट बा मोनसे रिप्लाइ होदों जे जिहेथु B.Ed कलेज बा ल' कलेज बेबायदि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि पलिसि सरकारनियाव गैथ'वा, बेखायनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बेखौ माने फाइनान्सियेल एसिस्टेन्स होनायनि गेजेरजों बे कलेजखौ मर डेभेलप खालामनायनि थाखाय बिथांमोना बिथांखि लागोन बेबायदि मोनसे एसुरेन्स होदों। नाथाय जोङो बेखौ गाराखै, गिभ आप खालामाखै, जिहेथु दायो बेयाव कम्प'जिट लार्निं फेसिलिटि DLED थिसनबाय, TDC कर्स थिसनबाय, दा बेखायनो बेखौ नर्मेल कलेजनि पर्यायाव लांनायनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे प्रक्रिया बे प्रक्रियाखौ जोङो फुलफिल खालामनो हायो नामा आरो बे मेटारखौ लानानै जों स्पेसियेलि कलेज अथरिटिनिफ्राय जोङो मोनसे टिम सरकारजों जोङो लानानै उननि समाव सावरायगोन। गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।